खुलुमबाय बे समाव नोंथांमोननो बिग ब्रेकिं आपडेट होनो नागिरदों। बिग ब्रेकिं आपडेट पीएम किसाननि 20 इन्सुरेन्सखौ जुलाइ दानाव मोननो हासिगौ। आबादारिफोरनि एकाउन्टआव जुलाइनि 1 नङाबा 2 सप्तायाव पीएम किसाननि फैसाया हाबसिगोन। पीएम किसाननि 20 इन्स्टलमेन्टखौ फैगौ जुलाइ दाननि 1 नङाबा 2 सप्तायाव होनायनि थिरांथा लादों। जुलाइ दाननि गिबि सप्ता बा नैथि सप्तायावनो पीएम किसाननि फैसाखौ नरेन्द्र मोदी बिथाङा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सोनानै होसिगोन। पीएम किसाननि 20 इन्सुरेन्सखौ जुलाइ दानाव मोननो हासिगौ। आबादारिफोरनि एकाउन्टआव जुलाइनि 1 नङाबा 2 सप्तायाव पीएम किसाननि फैसाया हाबसिगोन। पीएम किसाननि 20 इन्स्टलमेन्टखौ फैगौ जुलाइ दाननि 1 नङाबा 2 सप्तायाव होनायनि थिरांथा लादों। जुलाइ दाननि गिबि सप्ता बा नैथि सप्तायावनो पीएम किसाननि फैसाखौ नरेन्द्र मोदी बिथाङा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सोनानै होसिगोन।